खुलुमबाय अनजालि स्वर्गियारि इउटिउब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिना होनो थाखाय आखायाव लादों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिं थिनाय थाबाय। खन्थाइनि मुं आगान। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम अक्सिगुरि गामिनिफ्राय मेदिराम बर' बिथाङा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों बयबो जयै खोनासंलां दिनि। आगान। आंबो थार मोनस्लाबासै बबेनिफ्राय जागायजेननायमोन बबेयाव जोबहैनाय। आगान। गोबां आगान, सा खोला सानजा सोनाब आगान आरो आगान, गोजाम गोदान आगान आरो दिग गैजायै आगान। 2020 इं मायथाइ आइनि सुथि मोननायनि दिंग्राय बिन्दो नामाथाय आंबो बुंस' हाया। नाथाय आगान आरो आगान, गोबां आगान, गोदान गोदान आगान। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। लोगोसे खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुना हो। लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।